बिजनीखौ बिजेपिनो आगारबाय होननाय खोनानाय लोगो लोगो आरो स्पेशली उरुप देखौ बाहेरानि जितु पर्बत जराना फकिराग्रामनि बे मानसिया दा जोंनि बिजनी नङा बेखौ खोनानानै मोनसे प्रतिबाद जात्रा बा खुद्रि सारनाय जादोंमोन। बेयाव 10,000सो मानसिया गेदारिं जादोंमोन। बेहाय माने जों बिजनीनि रायजो राजाफ्रा जिहेतु बिजेपिनो भट होनो गोसो गैया, बेनि थाखायनो जाहाथे बेखौ पुनर आरो फिन खेबसे सिन्था खालामलायनानै बिपिएफनि आखायावनो गथायो नामा बेखौ सिन्था खालामदोंमोन। खिन्थु बे जायासै। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा आंखौ हमना लाबोनानै माने गेजेराव थिखांनानै नोंथाङानो जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय निर्दलीय पार्टी गेलेनांगौ होननानै बुंनायलाय रायजो राजानि जितु बे दाबि बिसिनि साननाय आरो सिन्था जितु खुब बेखौ आंबो सन्मान होनानै आं गसंनो नागिरबाय। खिन्थु आं हारसिं हिसाबै आं बेखौ गेलेनायनि बा इन्डिपेन्डेन्ट गेलेनायनि आंहा खुनु खोथा गैयामोन। खिन्थु रायजो राजा बे 10,000 मानसि जायफोर माने बिपिएफखौ मोजां मोनग्रा बिथांमोना आंखौ थिखांदों। दा बिनि थाखायनो आङो दिनै बिपिएफनिनो माने उदां बिजाथि होननानै आंखौ बुंनो हायो। बे हाग्रामा महिलारि सारा आंखौ लेंहरनानै धमकि होजाबाय, माबा फैसा लानानै जिरायबाय बिदि होननाय खोनादों। आरो ओरै फारसेथिंजाय मा होनबावदों, कमल सिंह नार्जारियाबो बे आंनिसो मानसि, सिंजों सिं आंनोसो भट होनो थिनगासिनो दं, बियो जा खोथा दंखालाय होनना बुंदों। बेफोर आरोखि। आरो ओजोंहाय मा होनोमोनलायो बिजेपियाबो माने सिरि सिरि बे खोथाखौनो बुंदों। पस्टार बेनारखौबो आंनिखौल' बिसियो, दा पुलिसजों बिसियो। दाख्लैबो बिदिनो एसे रायजो राजाजों दावराव जालायलायनाय जाबाय। आरो गोजौनिफ्राय अर्डारलै जों मा खालामदों बिसिनो थिनथारबायबा होनलायदों आरोखि पुलिसफ्रा, बर' पुलिस दङमोन। दा बेबायदिनो बिभिन्न' एंगेलजों माने डिस्टार्ब होगासिनो आरोखि। आरो जोंनि बर'आथ' खुनु दिन बिजेपिनो होखाया आरो दाहोबो। बे आरो स्पेसियेलि उरुप कुमार देनो बेखौ भुल दामौथा। आरो जोंना मुस्लिम भाइमोनाबो बिसोरबोथ' होआ। खालि आंना स्प्रेड जानो थाखाय बाखि दंमोन जे उदां बिजाथि नांगोलनिफ्राय नैबे जाहाजाव होनायानो नांगोलाव होनाय जायो बेखौ खिथानोल' माने स्प्रेड जानो गैया। दा रायजो राजायानो दायथ' लाबायनो, गावसोर महिलाफ्रानो ग्रुप बानाय गामि गामि हाबदोंलै, फैसाबो नाङाखै आंनो। सोरबाबा माइरं होफैदों, सोरबाबा दालि होफैदों। बे गारि जेसेबां आंजों खारफादों बेबो मालायफोर दान होनायसो। रावबो अखार खालामाखै, बयबो बुजिजोबदों। दा बेनि थाखायनो बे प्रपेगान्दा माखासे खालामनायफोरखौ माने आं सुखुवाखै आरो दुखु मोनो। एसे हेल्दि राजनिति खालामलायनांगौ। आं माला उइद्र' खालामखो? आं सोरनि थाखाय उल्था माबाखो? बे माबा खालामोबा, आं उइद्र' खालामोबा, आं सोरनोबा मावनाबा, आं फैसा जायोबा, बै 10,000 जे रायजो राजाया 20 तारिखआव आंखौ थिखांदोंमोन बिसिनि सावनांगोन आंनाव। बिसिनि सावनांगोन आंना, सावगोन आंखौ। आरो आं रायजो राजाखौ बेबायदि दुखु होनो गोसो गैया, आङो थगाया आरो आं बिसोरजों सावजानो गोसो गैया। मथथे जों देरहानाया 100%खा। जायनि थाखायनो आंखौ गिनानै नैफोरबायदि माखासे नोंजां बाजां प्रपेगान्दाफोरखौ होद्लागासिनो दङ। थारमाने आंखौसो गिदों बिसोरो। दा बे आरोखि। दा बेखायनो रायजो राजाफोरखौ आङो बे चेनेलनि गेजेरजों बुङो, दिम्बिसर बर'आ सोरनिबा प्रपेगान्दायाव गिग्राबो नङा, माबो नङा। आंना रायजो राजानाव दं, आंहा साहस दं। आं रावबो थाला होदामब्लाबाय थाल' बे जाहाजाव होनबानो बे नांगोलाव होनाय जायो भटआ। कमल सिंह नार्जारि सारा 15 बोसोर बियो MLA जाबाय। सोरबाबा गोखा गोखै मोनजाजोब्बाय, गावबा गाव बुजिसै। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय माने बियो 15 बोसोर जानानै मा मावदों मा मावाखै बेखौ बयबो मिथिजोबखाबाय। गतिके बिनि सायावबो माखासे मानसिफ्रा बानायदोंसोबा एन्टि इनकाम्बेन्सिया दङ। दा जिहेथु फ्रन्टआव सासे गोदान केन्डिडेट हिसाबै उदां बिजाथि हिसाबै दिम्बिसर बर' दं, बेखौबो चान्स होनाया मोजां। बे मा मावहैयो मा मावहैया बे 5 बोसोरनि उनाव जों बेखौ मिथिगोन। दाथ' आंहा जेबो दाय गैया नालाय, दा बेखौनो गोदान हिसाबै माने प्रजेक्ट खालामनांगौ होननानै बुंदों। आरो दा जोंनि इन्टेलेक्सुयेल बर'फोरनिफ्राय डाइरेक्ट स्ट्रिक्टखा, आं नामफोरखौ बुंला। बे नैबे बिबारखौ बा बिजेपिखौ दाहो, जोंनि बर'फ्राना बिदि निर्देश सिङाव जाखुमाना दंखायो। आं बिनि थाखायनो दिनै उरुप देखौ जिहेथु बिसोर कन्ट्रभारसि जानानै दङ, कनफ्लिक्ट जाबाय बिसोरो। उरुप दे, अजय राय, माने उरुपनाथ, अजय राय बिथांमोना मोनसे ग्रुप दङ। अहर बे उरुप देखौ फेजेननायनिसो खामानि मावगासिनो दङ। बिसोर सायावल' बे बिजेपिनि लिडारफोर फैया ओंखारो, बिसोर निमाथ सिङाव जिरायनानै थायो। आरो
माने उल्थासो मावगासिनो दङ दा बिसोरनि गेजेरावनो फैसा मोननानै उरुपदेया मोनसे आरो आं खोनादों दा बिपिएफनि कर्मिफोरखौबो माने ग्रासरुट लेभेलनि जायफोर लिडार्सफोर दङ बा आरो नैबे बिजेपिनि मण्डलफोर जायफोर लिडार्सफोर दङ एसे सेकेन्ड लाइननि मोनसेबो थाल होआखैनो गोजौजों गोजौ दा माने गाज्रि मोनलायलायनानै उल्थासो सिरि स्रायज्रायनानै सोरबाबो उल्थासो मावगासिनो दङ बिसोर मानसियाथ' उनाव फैगासिनो दं ना खबर फैगासिनो दङ दा बेखायनो आंनिया सिदा सिदि खोथा आंजों जाहाजजों ओमफ्राय ट्रेक्टरजों बा कमलसिं नार्जारिजों कन्टेस्टआ फैनो हागौ ओमफ्राय बिनियाव जिथु रायजो राजानि जोंनि माबा ढौखौ नुनानै आं पुरि कम्फर्टेबोल एसे मोजां मार्जिनाव देरहागोन बे रोखा जाखाबाय आरो